आदैमोन अरुणाचलाव नै गार्डआव फैदों गार्डआव लायनोसै Teknologi gila. Kapan lah? Karena melang itu mah punya dengan ini. Lanang baik. आदैमोन अरुणाचलाव नै गार्डआव फैदों गार्डआव लायनोसै अरुणाचलाव आदैमोन ना सावदों मबाइलानो हिट जाजोबगोन माथो नुदों डेन्जार सावखायो आरो अन्थाइ मुगानि ना मा होनो गाहायाव अर होबाय सायाव अन्थाइ गेब्लेजोब्बाय माथो मा रामार होलायदोंलै अरुणाचलावलै अरुणाचलाव आदैमोन अरुणाचलाव